जोंना BPF हान्जाया नैबे इलेक्सन जोबबानो थानाय नंला बिथांमोना लरग' थरग' जाजोबसिगोन लास्टआव बिगुमैजों बिबनांजोंल' थासिगोन गासिबो जोंनावनो फैजोबसिगोन चन्दन ब्रह्मआनो जा गुबुनानो जा बयबो जोंनाव हाबफैजोबसिगोन दिनैहाय जोंहा जमदुवार जे MCLA समस्ति दं बिनि बाहाय मोनसे पाब्लिक मिटिं जादों जोंनि NDA केन्डिडेट श्रीजुत जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय बिथाङा जे 3 लाखनिबो बांसिन भटआव देरहागोन बेनिनो दिनै मोनसे बाहाय फोरमान आरो रायजो राजाफ्रा दिनै लोब फैनानै जोंनि बे NDA जे मिटिं बे मिटिङाव बाहागो लाफैदों बेनो फोरमान जे दिनै जयन्त बसुमतारीया देरहाखाबाय जिहेतु जोंहा बेवहाय UPPL BJP AGP आरो GSP मोनब्रै हान्जानि सासेल' केन्डिडेट जयन्त बसुमतारी बेजों फेर मारिनो हानाय बेयाव रावबो गैया आरो हिरा सरनायानि टिकेट माबा सार्टिफिकेटआथ' दानजाबाय बिथाङाथ' गेलेनो हाला आरो बावहाय गुबुन केन्डिडेट गैला बावहाय UPPL नि केन्डिडेट आरो जोंनि NDA नि केन्डिडेट जयन्त बसुमतारीयानो देरहाखासिगोन जोंहा गोबां बेबायदिनो हाबफैगासिनो दङ MCLAफ्राबो हाबफैगासिनो दङ जोंना BPF हान्जाया नैबे इलेक्सन जोबबानो थानाय नंला बिथांमोना लरग' थरग' जाजोबसिगोन लास्टआव बिगुमैजों बिबनांजोंल' थासिगोन गासिबो जोंनावनो फैजोबसिगोन चन्दन ब्रह्मआनो जा गुबुनानो जा बयबो जोंनाव हाबफैजोबसिगोन जायनो UPPL नि नीति आदर्शखौ मानियो बिथांमोना सन्मान होयो बिथांमोनानो जोंनि UPPL हान्जायाव हाबफैजोबसिगोन आरो जिहेतु जोंनि बड'लेण्डनि आइजोफ्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोनजोब्बाय बिथाङा थलासे सना होनो नागिरदोंमोन होआखै ओंखायनो आइजोफ्रा गाज्रि मोनजोबनानै दा बयबो जोंनि UPPL हान्जाजों आरो ट्रेक्टरावनो भट होनो थाखाय दिनै थियारि जाजोब्बाय बे थगायनायनि सायावबो रायजोफ्रा रागा जोंजोब्बाय जेरै सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा जोंना गहपुरसिम जोंनि BTRआ बारायलांबाय दिनै आं बे जमदुवार समस्तियाव दंफैयो जमदुवार कलेजआ दाखालिसो प्रभिन्सियेलाइज जादों BTR एकर्ड मथे जोंनि बर' रावा दिनै आसामनि अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज जाबाय आरो लोगोसे जोंनि बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय जोंनि बर' मिडियामा दिनै 10 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बारायबाय BTR एकर्ड मथेनो दा BTR एकर्डनि दफा मथेनो फारि जोंहा जोंनि बर' माहारिनि बड'लेण्ड ओनसोलनि मोजां हाबाफारिफ्रा जागासिनो दं दा बेखौ नंखाय होननायनि रायजो राजाफ्रा रागा जोंजोब्बाय बोराबजोबबाय ओंखायनो BPFनो नांगोलनो रावबो भट होनाय नंला बियो हिंसा होननानै बुंदों बे सोरबा चेयारमेना 500 थाखा नटनि सायाव उन्दुदोंबा बियो करापसननि फैसा नङा सोर रायजोआव बुंदों दे सोरबा चेयारमेना करापसन खालामदों होनना बेखौ कास्टमासो बुंदों आंनि फंबाय कास्टम अबस्से आं बेखौ जोबोद अनो कास्टमखौ बिथाङा मिथिजोबा दा आंनि रांब्ला आङो बिखायाव लायो ना बिखुङाव लायो ना गान्दुआव लायो बेथ' आंनिसो रां ना बेखौ कास्टमा गावनि फैसाखौ बबेयाव लादों जोंहा मानो नायनांगौ नङा होमबा कास्टम बसुमतारीया गावनि 500 रांनि 100 रांनि नटखौ बिखायाव लायो ना खर'आव लायो ना फाफ्लियाव लायो ना फट' लानानै ससियेल मिडियायाव हगारो बेखौथ' जों बुंनो थाङाखैना बेहा आरो मालाय लानायखौ मानो हिंसा नांगौ जाखो